मोनसे खोथा बुंदों नोंथाङा आबादखौ सामलायनाय खर'खौ नायोबालाय मैया deh. Umi mencari anda ni jangan. Oh iya, apa tadi मैयाबो बेफोरबायदि जोंहा मैयाना दिनै से दा बर' राव थुनलाइनि सोमोन्दै बयबो मिथिबाय आरो बर' राव थुनलाइया फैदा बेसेबां गोजौ थाखोनि बे बाथ्राखौ मिथिबाय नाथाय अब्लाबो दिनै बर' राव थुनलाइनि जिथु माने जिंजा थांनो नागिरजा बे हालोदा थेवबो गोबां जोंहा दावगाबावनांगौनि राव हिसाबै जों बिराद धोनि बर' रावा जोबोद धोनि राव आरो मुलुगनि जेसेबां राव दं बे रावफोरनि गेजेराव गासैबो बाथ्राफोरखौ फोरमायनो हानायनि सोदोब बर'नि सोदोब बाख्रियाव दं बर'जों समान खोनानाय मोनदांनाय मोनामनाय नुनाय साननाय बायदिसिना जेफोर बाथ्रा बे बाथ्राखौ गुबुननि सिगाङाव फोरमायनो थाखाय गुबुना बुजिजासे स्टेटास मा दोन लाब्रा भिडिअ खालामगौ र स्टेटास मा दोन दा बेखौ जों बर'आ बुजिया जों बर'आनो बुजिनो नागिरा आरो गावजों Kamera, kamera. Lah.